खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, दिनै बिटिआरनि नैथि बोसोरारि गोरोबथा सान। बे सानखौ गासै बिटिआरआव फालियो। बिटिसि मावखुलियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बर'फोरनि दिथागिरि बिथांमोननिफ्राय बोर लायो आरो बिबार बावनानै सनमान होयो। बिथाङा बुंदों, बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय बेसेबांबा सानख'हायदान होनना। गोजोन गायसननो थाखानाय बिटिसिखौ राफोद आरो गोख्रों खालामनो दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगां दिनैनि सानावनो थांनाय 27 जानुवारि 2020 अक्ट'खालि आबसु, एनडिएफ, इउबिपिअ, भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव बिटिआर गोरोबथा जादोंमोन। बर'नि जाबोनाय गासै गोरोबथाफोरावनो मुंख्लंफोरनि गेदेरथार बिहोमा दंथारो। बिथांमोननि बिहोमाखौ जों अराय गोसोखांनांगोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरा मावफुंजाबाय, माखासेया मावफुंजानायनि लामायाव। दिनैनि बे सानाव भारत सरकार, आसाम सरकारा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो जाहाथे मावफुंजोबो, बेखौ बिटिआर सरकारनि जानानै प्रमद बर'आ खावलायदों। जोबोद दुखुनि खौरां, बर' हारिनि मुंदांखा देंखोगिरि, देंखोनि रानि मुर्सिमा सुलेखा बसुमतारीनि आंगो फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया बे बुहुमाव गैलिया। दिनै बिथाङा अबथारा जिउ गोमाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुंदांखा देंखोगिरिनि फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो डायेबेटिस बेरामाव गोग्लैना फाहामथाय लागासिनोमोन। दिनै फुंबिलि समाव रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ एमएलए लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी, एम राकेश ब्रह्म, एमसिएलए बिसावरायग्रा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिजों लोगोसे गासै बर' हारिया गोथौ दुखु मोननायखौ फोरमायो आरो बिथां गेदेमानि जिउ आत्माया सोरगोआव जायगा मोनो बेखौ इसोरनिसिम आरज गाबो। आबुं 2 बोसोरारि गोजोन बर' बिटिआर गोरोबथा सानाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बेरफ्रुसार बिबुंथि। सिमा बारायनाय आरो बर' ट्राइबेल गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायानो बे गोरोबथानि गुबै एजेन्डा, बुंदों दिपेन बर'आ। सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसननांगोन। आसाम आरो भारत सरकारा जुदि बे खामानिखौ मावा, अब्ला एबसुआ जिरायनानै थाया, गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों। लोगोसे सरकारनि हेंथा गसंगोन, बुंदों दिपेन बर'आ। लोगोसे बिथाङा बेखौबो बुंदों, दिनै बर' हारिनि गोनांथार आरो गोसोखांथाव जारिमिनारि सान। सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफ्रा गोसो हमथाना थाथ'नांगोन होनना खावलायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय। नाथाय बिटिआर गोरोबथानि मैखोम सागानगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दाबो जोबथेसालियाव थानांनायखौ लाना बारग' एनडिएफबिजों लोगोसे बुहुमनि गासै बर' हारिनि सुबुंफोरा दुखु मोननायजों लोगोसे खुद्रिखांदों। समाजारि बिजोङाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनो सांग्रां लाइमोनफोरनि डिजिटेल मुभमेन्ट। गुबुन फारसे बिटिआर गोरोबथाया बर' हारिजों लोगोसे एनडिएफबिखौ सिलिंखार खालामदों होनना गोबां अजद होनायखौ नुनो मोन्दों। गोबाङा सोंलु खालामदों, रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन होनना। बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि समाजारि बिजोङाव फोसावनाय लिरथि। बिथाङा बुंदों, दिनैनि बे सानावनो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा एबा गोजोन सुक्तिया भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहनि दैदेननायाव गाजा गोमजायै जानानै थांदोंमोन। बे गोजोन सुक्तिया फैयै फैयै दिनै 2 बोसोराव आगान होफैबाय आरो बेनिखायनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दिनैनि बे सानाव बिटिआरनि गासै रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरदों। लोगोसे बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानोबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो गोजोननाय बावहरदों। बिटिआरनि गासै जिल्ला महकुमा ब्लकआव बिटिआर गोरोबथाखौ फालिनाय बायदि रौता ब्लक इउपिपिएलनि बानजायनायावबो दिनै बिटिआरनि नैथि गोजोन गोरोबथा सानखौ दोनस्रिखा रंजा जौसाङाव खुंफुंनाय जायो। गोजोन हानजा सुनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिटिआर ओनसोलखौ माबोरै जौगाहोनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना बिटिआरनि एम नीलज स्वर्गियारिया बुङो। भारतनि गोथार माहारियारि फिरफिलाखौ अपमान खालामनायनि सासे लाइमोनखौ पुलिसआ हमबाय। खौरांनि बायदिब्ला गसाइगावनि ताहेर आली मुंनि लाइमोना आथिङाव माहारियारि फिरफिलानि सावगारि आखिना हादरखौ अपमान खालामनायनि थाखाय गसाइगाव पुलिसनि जेयाव नाङो। लाइमोना समाजारि बिजोङाव सावगारिखौ पस्ट होनायनि उनावनो पुलिसजों हमजायो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि आरो जेलाव थानाय जोहोलावफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दं होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। बिथाङा खौरां बिजोङाव दिनै बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाना बे गोनांथार बाथ्राखौ बुंथियो। गुबुन फारसे एनडिएफबि आरनि बारग' दैदेनगिरि डि हारिमुआ एबसुखौ रागा जोंना एबसुआ एसि रुम सिङाव थायै थायै खोथाल' बुंबाय थानाया समाज सिबिनाय जायाखै होनना गोख्रों अजद होदों आरो बिटिआर सरकारनि हेंथायै खुद्रिखाङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।